बे समाव मोनसे ब्रेकिं निउज बलिउडआव सोलिनाय माखासे सिङारि बाथ्राफोरखौ बुंफ्रुनानै होदों बाबा रामदेवआ। मा सोलियो बलिउडआव आरो बाबा रामदेवआ मा बुंखो? बाबा रामदेवआ बुंदों बलिउड सावथुन मुलुगाव ड्राग्स सोलियो। बेजों लोगोसे बुंबावदों बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सलमान खानाबो ड्राग्स लायो। बुहुमावनो आयुर्वेदिक मुलि बानायनानै मुंदांखा जानाय बाबा रामदेव फारसेथिं बुहुमनाङैनो मिथिजानाय बलिउड सावथुन मुलुगनि फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोर। बाबा रामदेवआ बलिउडआव सोलिनाय माखासे सिङारि बाथ्राफोरखौ गोबां आरो लोब लोब रायजो राजाफोरनि गेजेराव बुंफ्रुनानै होदों। बाबा रामदेवआ बुंदों बलिउड सावथुन मुलुगाव गोबां ड्राग्स लानाय सोलियो। सलमान खान, शाहरुख खान निफ्राय लानानै गोबां गिदिर गिदिर बलिउडनि फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोरा ड्राग्स लाजोबो। बलिउड सावथुन मुलुगनि सिङाव फारफ्रोमथिंबो ड्राग्स। बेबायदिनो न' बां फरायसा फरायसुलि, उन्दै गथ' फरायसा, गथ' लाइमोन, गथ' गासिबो ड्राग्सनि शिकार जाजोब्बाय होननानैबो बुंबावदों बाबा रामदेवआ। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबी रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असीए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबी रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबी रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबी रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।